खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि आथियाबारि पदबिल गामिनि गाजा नार्जारिनि फाहामथायनि थाखाय नखरा रांनि अनसुंथाइ हास्थायदों। क'क्राझार जिल्लानि आथियाबारि पदबिल गामिनि गाजा नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो गेस्ट्रिक आलसार बेरामजों नाख्रेबजानानै क'क्राझार एमआरएम देहा फाहामसालिनि आइसिइउआव फाहामथाय लागासिनो दं। गाजा नार्जारिखौ फाहामनो थाखाय नखरनि जेसेबां धोन सम्पति दाउ अमा मोसौ फानजोबसेयावबो दासिमबो मोजां थासारियाव लाबोनो हायाखै। फाहामथाय होनायजों लोगोसे थै सोबाय थानायाव गोबां रांनि आंखालजों मोगा मोगि जानानै दं दुखुथिया नखरा। बेनिखायनो दुखुथिया नखरा अनफावरि रायजो राजानिफ्राय जा एसे मोनो रांनि अनसुंथाइ हास्थायदों। गाजा नार्जारिनि फाहामथायनि थाखाय रांनि अनसुंथाइखौ स्क्रिनाव होनाय मिलिता नार्जारिनि किउआर क'ड एबा इउपिआइ आइडियाव हरनो हागोन। नैथि खौराङाव दङ सासे मेलेमारि जेंना गोनां आइजोआ गोमानानै दं। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नदुवार हालामनि फाख्रिगुरि गामिनि थागिबि रतन बर' आरो दिबिया बर'नि फिसाजो निहा मैना बर'आ गोमानानै दं। थांनाय मार्च दाननि 10 अक्ट'निफ्रायनो निहा बर'आ नखराव रावबो गैयै समावनो बहाबा ओंखारलांदोंमोन आरो दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनाखै। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला निहा बर'आ मेलेमारि जेंनाजों भुगिनानै दं। गोबां नागिरसेयावबो निहा बर'खौ दासिमबो मोनाखै। बिनिखायनो सोरबाफोर बहाबा निहा बर'खौ नुसनोब्ला 9101218392 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनानै फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुङा। थामथि खौराङाव दङ भारतआ पाकिस्ताननि उदखारि थाग्राफोरखौ गाग्लोबनानै पहेलगामनि खिथेर लादों। पहेलगामनि खिथेर नागिरनानै अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों भारतारि रौनिया हान्जाया पाकिस्तान आरो पिअकेआव गाग्लोबदों। ब्रैथि खौराङाव दङ गसाइगाव बिएड फरायसालिमायाव हायनामुलि बर' थुनलाइयारि गौथुमनि 6थि जोनोम सान फालिथाय खुंफुंदों। गसाइगाव बिएड फरायसालिमानि हायनामुलि बर' थुनलाइयारि गौथुमनि बानजायनायाव मैया गसाइगाव बिएड फरायसालिमानि जथुम नब्लाङाव हायनामुलि बर' थुनलाइयारि गौथुमनि 6थि जोनोम सान फालिथायजों लोगोसे 28थि दानारि थुनलाइयारि हाबाफारि आरो बिए 6थि फरायसमनि फरायसाफोरखौ बिदाय होनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि नीलिमा बसुमतारी, गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ बाहागो लादों। बिथांमोनजों लोगोसे बे हाबाफारियाव गसाइगाव बिएड फरायसालिमानि गासैबो बिबुंगोरा आरो फरायसाफोरनि बाहागो लानायजों मेहेरगोनाङै हाबाफारिया जोबलाङो। बाथि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला एबसुआ टप 10 मासिम मोननो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय खैलाजुलि बिया बाथौ सिबिसालिनि फोथाराव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोङाव फरायनानै सनितपुर जिल्लानि टप 10 मासिम मोननो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायदों। बे मान बावनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदों तेजपुर मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर जोंसार ब्रह्म, दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरजों लोगोसे सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि इनस मुसाहारिया मासि लानानै दैदेननायाव हाबाफारिया आबुङै जाफुंसार जायो। 6थि खौराङाव दङ खुंगुरि गामियाव हाग्रानि मैदेर उदखार खालामनायनि सायाव इएम सायखं बसुमतारीया खौरां लाहैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खासिकुत्रा खुंगुरि गामियाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय 4 मैदेरनि उदखार खालामनाया गामिनि थागिबिफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। बे जाथायखौ खोनानानै 13 नं सिदली चिरांनि इएम सायखं बसुमतारीया खुंगुरि गामियाव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे जेंनाखौ सुस्रांनानै होनायनि नोजोरजों खासिकुत्रा हाग्रा बिफाननि मावसुमाफोरनो खौरां हरो आरो हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा मैदेर फैनाय जायगायाव सौहैयो। 7थि खौराङाव दङ क'क्राझार रेलवे स्टेशनाव माखासे ट्रेनफोरखौ थाथ'होनो आरो बायदि बायदि गोनां आयदाखौ लानानै एमएलए लरेन्स इस्लारिया डिआरएम आलिपुरदुवार डिभिजन NEF रेलवेजों सावरायहैदों। 8थि खौराङाव दङ चिरां जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव बारहुंखानि गोहोम। चिरांनि सामथाइबारिनिफ्राय भुटानजों फोनांजाबग्रा माहारियारि राजा लामा 127C गुरुबासानि लावरिपारा लामायाव गिख्रंथाव बारहुंखायाव फांसे गेदेर दंफां गुबुना गोग्लैदों। दंफां गुनानै गोग्लैनायाव
लामा हान्थिनायाव जेंना नुजाथिदों। भारत भुटान फोनांजाब गोनांथार लामाया बन्द जानानै थानायाव मोन्नैबो हादरनि गारिफ्रा लामायाव थाबथानानै दं। जाउनाव हान्थिगिरिफोरा जाल्लायाव गोग्लैदोंमोन। मैयानि सानाव गुथि खौराङाव दङ। गसाइगावनि फालांगिरिनियाव 10 लाख दाबिनाय साथाम दुथां सुबुंखौ पुलिसा हमनो हायो। थांनाय मैया 6 मेयाव मंगलबारखालि मोनाबिलिनि समाव फालांगिरिनिफ्राय 10 लाख रांखौ लांनो फैनाय समाव हमजायो साथाम दुथां सुबुङा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला 6 मे मंगलबारखालि बेलासि समाव दाबि खालामनाय 10 लाख रांखौ लांनो फैनानै गसाइगावनि 27 नं हादरारि राजा लामायाव फालांगिरिखौ लोगो हमनाय समावनो गसाइगाव महकुमानि पुलिस मावख'गिरि हिरेन कुमार डेकानि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया फन ट्रेपिंनि जोहै हमनो हायो। हमजानाय दुथां साथाम सुबुंनि मुंखौ गसाइगावनि उदयन चक्रबर्ती, अभिजित चक्रबर्ती आरो सौरभ राय होनना मिथिनो हादों। जिथि खौराङाव दङ। बिस गोनां बुट जानानै सा 30निबो बांसिन सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननांदों। धेमाजि जिल्लानि 2 नं रामपुर गामिनि रायजोफोरा नखरसे न'आव आरज गाबनाय हाबाफारिनि समावनो बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदोंमोन। सा 30निबो बांसिन सुबुंफोरखौ बिस गोनां बुट मोनजानानै सिलाफोथार देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों।